खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सानि अदालगुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। मसलपुर दखरा एबसुआ गुन गोनां फरायसाफोरखौ बरायदों। थाइलिसालाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 10थि जोनोम सान फालिदों। गुबुननि एसएससि आनजाद होनो फैनाय सासे नकल बिजाथिया हमजादों। काजलगावआव चिरां जिल्ला बिजाब बाख्रि न' बेखेवदों एम डक्टर निलुत स्वर्गियारिया। गुवाहाटीआव अय हटेलनिफ्राय सिलचरनि सानै हिनजावसाखौ बोखांनो हादों। जम्मु काश्मीरनि पुन्चआव साब्रै तिवरेया गावथारजादों। नगावआव एसबिआइनि मोनसे सिएसपिआव पिस्तल दिन्थिनानै रां लुथिदों। 28 नं गसाइगाव एलएसनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांखौ नंखाय मुं सुदों 2 नं बारजाबिल गामिनि माखासे सुबुंफ्रा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दंफांजों आबुं बोलेर' पिकआप गारिनि सौनायाव सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बाक्सा जिल्लानि लाबदांगुरि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय लाबदांगुरि अदालगुरि सकआव बे जाथाया जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फुंबिलिनि 9 रिंगासो समाव गोख्रै खारथाइजों फैनाय दंफांजों आबुं ES28C1898 अनजिमानि बोलेर' पिकआप गारिया गुबुन गंसे बोलेर' पेसेन्जार गारियाव सौग्रावहैनानै लामा सेरावनो थानाय ई-रिक्सानि ड्राइभार पंकज ठाकुरिया मुंनि सासे सुबुंखौ सौख्राङो। बेनि उनावनो जायगानि रायजोफोरनि हेफाजाबजों थैजों सिग्लाबनानै थानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। फारसेथिं बे जाथायखौ लानानै जायगानि लाबदांगुरि पुलिसनि सायाव रागा जोङो जायगानि रायजोफ्रा। खालि साखा खबनै गारि आरो ई-रिक्साखौल' नोजोर होनाय पुलिसनि मेगन सिगांजोंनो बेबायदि दंफांजों आबुं गारिया गोख्रै खारथाइजों माबोरैहाय बारलांनो हायो सान-हर बेखौ लानानै सन्देह खालामदों जायगानि सुबुंफ्रा। जाथाय जाखांनायनि उनावनो जायगानि लाबदांगुरि पुलिसआ नुजाथि फैनानै गंनैबो गारिखौ हमनानै पुलिस थानासिम लानानै थाङो। फरायसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ लानाय फारसे थुलुंगाखां होनाय आरो गोसो बोहोनाय थांखिजों बाक्सानि मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि बेन्दोंआव 2023 मायथाइयाव बर' बिजोंजों मेट्रिक आनजादखौ सेथि मासि लानानै उथ्रिसार खालामनो हानाय आरो एचएस आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मसलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनजित गयारिनि आफाद सामलायनाय बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव मेट्रिक आनजादाव सा 17, एचएस गोनोखो आयदायाव सा 10, कमार्स आयदायाव सा 4, आरिमु आयदायाव सा 14 सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। बे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिजों लोगोसे मसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, मसलपुर आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे गोबां फोरोंगिरि मेलेमजिबि बिथांमोना माननि आलासि महरै बाहागो लानायखौ नुनो मोनो। गलाघाट जिल्ला सिसुपानि ओनसोलनि थाइलिसालाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि जोनोम सान फालिदों। सानसेनि बे हाबाफारियाव फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मुसाहारिया बिरहोयो। बेनि उनाव मुंख्लं बिबार बावजेनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि चक्रेश्वर गयारिया। बे हाबाफारिजों लोब्बा लानानै 2023 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव टप 10 गासै सा 10 मेट्रिक आरो एचएसआव मोजां नाम्बार लानानै पास जानाय फारियै आरिमुनिफ्राय 3 आरो बिगियाननिफ्राय 3 आरो फालांगिरिनिफ्राय 3 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया।
बराक सेरफां कासार जिल्लानि दयापुराव थानाय CRPF केम्पआव स्टाफ सेलेक्शन कमिशन एबा SSC आनजादखौ गुबुन बिजाथिनि थाखाय नकल सिनायथि फोरमानलाइजों होनो फैनाय बिहारनि सासे लाइमोना हमजादों। मंगलबारखालि CRPF केम्पआव जालांनाय नैथि खोलोबनि आनजादाव नुजाफैनाय बिजाथिनि महर सावगारि मुंसाइ आरो लिरनाय आखरफोरा जेबो गोरोबैखौ नुनानै आनजाद लाग्राया हमनानै सेबनायाव हमजानाय नकल बिजाथिया गाव गुबै बिजाथि नङा होननानै सिमान लादों। हमजानाय नकल बिजाथिखौ दयापुरनि CRPFआ जायगानिनो उधारबन पुलिस थानायाव गथायहोयो। आथिखालाव पुलिसआ जाथायनि सोमोन्दै नायबिजिरबावगासिनो होननानै फोरमायदों। चिरां जिल्लानि काजलगाव सदराव गोदानै लुफुंजानाय जिल्ला बिजाब बाख्रिखौ बेखेवनानै होदों बिफानारि EM डक्टर नीलुत स्वर्गियारिया। मंगलबारखालि बे गोदान न' बेखेवनाय हाबाफारियाव 33 नं सिडली LSC नि MLA जयन्त बसुमतारी, MCLA सायखं बसुमतारी आरो काजलगाव मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेनमोनहा बाहागो लाफादोंमोन। बेनि अनगायैबो जायगानि गोबां मेलेमजिबिफोरा बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला बिजाब बाख्रिनि लाइब्रेरियान मुस्रिमा बिजुलि नार्जारी आरो क'क्राझार जिल्ला बिजाब बाख्रिनि लाइब्रेरियान काम HOD सानसुमै बर'मोनहा बिफानि जानानै सामलायदोंमोन। बे गोदानै लुफुंजानाय बिजाब बाख्रिनि न'खौ बेखेवनो मोननानै EM डक्टर नीलुत स्वर्गियारिया गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयबो सानसुमै एबा फरायसाफोरा बे बिजाब बाख्रिनिफ्राय बिजाब फरायनो खाबु लानांगौ होननानै बयखौबो खावलायदों। बराक सेरफांनि सिलचरनिफ्राय बुरखायनानै लाबोखुमाजानाय सानै उन्दै हिनजावसाखौ गुवाहाटीनि लाल गणेशआव थानाय गंसे अय' हटेलनिफ्राय बोखांनो हादों। आसाम सेन्टार फर रुरेल डेभेलपमेन्ट मुंनि मोनसे NGOआ बोखांनो हादों। लोगोसेनो बिसोर सानैखौ लाबोखोमानाय राहुल आहमेद मुंनि सासे मानसि लांखारग्रा सुबुंखौबो हमदों NGOआ। उनावहाय बिसोर साथामखौबो पटासल आम्बारि पुलिस थानायाव खौरां हरनानै पुलिसनो गथायनानै होयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मानसि लांखारग्रा राहुल आहमेदआ बिसोर सानैखौ मुम्बाइनि मोनसे ब्रथेलाव फानहैगौमोन। जम्मु काश्मीरनि पुन्छ जिल्लायाव सारांखट ओनसोलखौ कर्डन अपारेशन खालामनानै इन्डियान आर्मी आरो जम्मु काश्मीर पुलिसनि मोनसे जथाय हानजाया 4 टिउरियाफोरखौ गावथारदों। रैखाथि हानजानि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरनिफ्राय गंब्रै AK-47 राइफल, गंनै 9mm पिस्तल आरो गोबां बिबांनि गुलि बारुद मोननो हादों। मख'नो गोनांदि सिगाङाव जम्मु काश्मीरनि पुन्छ जिल्ला ओनसोलाव टिउरियाफोरा बावस्रोम होनानै एक्शन खालामोमोन। नाथाय बे खेबाव बेसेबा गोबाव उनाव इन्डियान आर्मी आरो पुलिसआ बावस्रोम होनानै टिउरियाफोरनि हाइडआउट ओनसोलाव कर्डन अपारेशन खालामनानै गावथारदों आरो बिसोरनि हाइडआउट केम्पखौ थेर-बेथेर खालामदों। नगाव जिल्लानि जुरिया ओनसोल दागावआव बाइकजों फैनाय सानै सिनाय मोनै दाखायदा SBIनि मोनसे CSP एबा कास्टमार सार्भिस पइन्टआव फैनानै बिगोमा आबुल बासारखौ पिस्तल दिन्थिनानै गासै 2,87,000 रां लुथिनानै लांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानै दाखायदा CSPनि बिगोमा आबुल बासारखौ गरसे गुलिजोंबो गावदों आरो जखम खालामदों। आथिखालाव नगाव पुलिसआ पिस्तलजों गावनाय गुलिनि खालि खखाखौ लाबाय आरो बे केसनि सायाव नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। थांनाय 17 अक्ट' सानखालि माखासे खौरां बिजोङाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि बेन्दोंआव गोग्लैनाय 2 नं बारजाबिल गामियाव बारजाबिल गामिनि माखासे सुबुंफोरा गसाइगाव LSCनि MLA जिरन बसुमतारी बिथांखौ नंखायै मुं सुनानै बदनाम खालामनो नाजानायखौ लानानै बारजाबिल गामिनि गामिगोराजों लोगोसे रायजो राजाफोरा खौरांगिरि मेल सामलायनानै रैखाथियै खेंफोरथि होयो। थांनाय 17 अक्ट' सानखालि MLA जिरन बसुमतारी बिथांखौ 2 नं बारजाबिल गामियाव बानायनाय दालांखौ बानायनो थाखाय 3,000 रांल' हरदों होननानै नंखायै माखासे राजखान्थि मुलाम्फागिरिफ्रा मुं सुदों आरो गासै दालां बानायनायाव गासै खरसा थांनाय खामला हाजिरा लानानै खामानि मावहोनायखौ 28 नं गसाइगाव LSCनि MLA जिरन बसुमतारी बिथाङानो हरजोबगोन होननानै बुंनानै खालि 3,000 रांल' हरदों होननानै नंखायै मुं सुनानै बदनाम खालामनो नाजादों होननानै फोरमायदों बारजाबिल गामिनि गामिग्रा बिथाङा।
दालां बानायनाय आरो खामला लानानै हाजिरा होनायजों एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा जेबो सोमोन्दो गैया। मानोना एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा जा हायो हेफाजाब होगोन होननानैसो खोथा होलांदों। बिथाङा दालां बानायनो बिथोनबो होआखै आरो 3,000 रांबो दालांखौ बानायदो होननानै बुङाखै आरो रांबो हराखै। खालि एमएलए जिरन बसुमतारी बिथांखौ नंखायै मुं सुनो थाखायसो षड़यन्त्र खालामदों होननानै फोरमायदों बारजाबिल बिएसडिएसनि मासिगिरि बिथाङा। लोगोसे फैबाय थानाय समाव नंखायै बिदि मुं सुनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गोख्रोङै खावलायो बारजाबिल इउपिपिएल प्राइमारिनि आफादगिरिया। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।